समखौ नोंसोर थिनो रोंनांगोन समजों नोंसोर खारफानो सोलोंनांगोन नाथाय समा रावखौबो नेया खावसे समखौ खस्थ' खालामनांगौनो खावसे समखौ मोजाङै जालांनांगौ रावबो बिमा बिफाया ओरैनो मोदै हुगारा आरो रावबो बिमा बिफाया ओरैनो गोसो बाया आरो रावबो बिमाया मिथिखा हसिखा गावनि सनाखौ फानखुमाया आरो रावबो बिफाया मिथिखा हसिखा हा बन्दक होआ मिथिनो लुगैदों नों मानि थाखाय दिनै बिमाया सना फानखुमादों मिथिनो लुगैदों नों दिनै बिफाया मानो हा बन्दक होनांदों बेफोर गासैबो नोंनि फरायनायनि थाखायनो नाथाय दिनै नों बिमा बिफानि साननाय लुगैनाय मिजिं थिनाय गासैखौबो थेर बेथेर खालामजोब्बाय जेला बिमा बिफाया गावनि फिसानि थेर बेथेर जानाय फैमालखौ नुयो अब्ला गोरबो सिंनिफ्राय दोहो दोहो रथ' रथ' मोदै गबोयो 1 2 3 4 little sun little 1 2 3 run little skip little take 1 knee run little skip little take 1 knee bend little stretch little nod your head bend little stretch little nod your head yawn a little sleep a little in your I am standing behind the chair I am jumping behind the chair I am dancing behind the chair very dear right I am running behind the chair very dear there is kalam there ji now there I am sitting behind the chair. I am standing behind the chair. jumping खौबो होनलायदो I am jumping and behind सो I am jumping behind the chair. मोसालायदो I am dancing behind the chair. running खौबो होननो I हायो am running behind the chair. गुड आखाइ खब बेबायदिब्रा आरो सोर हाबावो थां I am sitting behind the chair. I am standing behind the chair. आखाइ खब बेबायदि आरो हासिगोन ना होमबा I am standing behind the chair आङो